नै मा डिजाइन, नै बिबार डिजाइन आरोना, बिराद मोजां नुदों। बेखौ डिजाइन खालामबाय रानिया हादों नै। वाव नाइस बिउटिफुल, बिराद मोजां नुदों। है मा बेलाय? हो साथा। वाव नाइस बिउटिफुल, बिराद मोजां नुखादो साथाखौ। वाव बोरै बानायनाय? नै पेपारजों। वाव नै आरो बेथिं गांनैखौ नायनो, नै साथा साथा। नै खुलुमबाय बयखौबो, आरो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसेबाव बरायनानै लानाय जाबाय। ओमफ्राय नैबे समावहाय आङो दङ जोंहानि बारियाव बागानाव, आरो बेनो जाबाय जोंहानि बारि बागान। बिराद सुमफ्राम फिथाइ थाइदो, नै बिराद थाइदों, आरो सानसे उनावसो जानो जासिगोन। देग्लाय बिराद गदाय, ओमफ्राय बबेबा बबेबा गिदिरानो जादों, जाजासिगोननो। ओमफ्राय थेवबो साननैसो नेनानै जानोसै। आरो नैबे गरमाव जेरावबो थांनो गोसो गैया, थाबायनो गोसो गैया, ओंखायनो न'आवनो जनानै माबा मोनसे जिनिस बानायगासिनो दङ आरो जोङो ना, रानि आरो आं लोगो नांनानै माबा मोनसे बानायगासिनो दं। नै बेथिं रानिया तैयार खालामगासिनो दङ आर्ट पेपाराव, नायलांबाय थादो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। आरो नायना मोजां मोनबा एसे लाइक खालाम, आरो चेनेलखौ अन्नानै साबसक्राइब खालामना होनो दाबाव। आरो जों नैबे समाव ना बोरै बोरै डिजाइन खालामगोन, नै सापस नै बेफोरबायदि डिजाइन आर्ट खालामगोन आरो ना, काटिं पेपार काट खालामनानैहाय हानानै बेफोरबायदि डिजाइन खालामगोन जोङो। नायबाय था जोबजासिम। आरो गिबियावनो गोनां जायो बेफोरबायदि स्टेपोल, आरो नैफोरबायदि आथा, आरो स्केल, आरो गोनांथि जायो नैफोरबायदि जिनिसफोरा, आरो गोनांथि जायो नैफोरबायदि केन्सिफोरा, आरो गोनांथि जायो नैफोरबायदि क्लिपबर्ड। दे हादो हादो, बोरै बेबायदि राउन्ड हानानै लानांगौ। आচ্ছা, ओमफ्राय बेबायदि जाबनांगौ। औ औ औ, ओमफ्राय आरो खनसे बेबायदि जाबनांगौ। औ औ औ, ओमफ्राय बेनिफ्राय आरो खनसे बेबायदि जाबनांगौ। औ बास, ओमफ्राय हानाया बेनिफ्राय बेबायदि हानानै लानांगौ। दे दे बोरै, औ एकदम गोथौ हालांनांगोन, गोथौ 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 ना, गोथौ जायाबा जानाय नङा, गोथौ जानांगौ। आरो माहाय गोथौ जानांगोन। औ बेखौ माबा खालामना ला, डिजाइन खालामदों, डिजाइन डिजाइन मिस्ट्रेस रानि बर', बिराद गोरोंलै जोंहा रानियाबो एसे बुंनो थांबा आरोना। नै आरो आर्ट पेपार, नै बेखौ हाबाय, खुगा खायलें जालायलायदों माथो। नै बेबायदि बानायगोन आरोना साथाखै, गिबियावनो काट खालामना लानांगोन। सासेयाथ' गोलोमस्रावजोब्बायनो। नै आङो गिसिब सिबना होगासिनो, फांखायाबो मोनहाया बेहालागि। नै दे स्टार्ट खालाम, स्टार्ट खालाम। नै काटिं खालामबाय, आरो अलरेडि जोङो गांनै साथा बानायखाबायना, नै गांनै, आरो हाना लादों। एसे ओरै हम, औ औ औ बिदि हम। नै साथाया कमप्लिट जाबाय, साथाया कमप्लिट जाबाय, कमप्लिट। नै गांब्रै साथा बानायखाबाय जोङो अलरेडि। नै नायदो नायदो, नै बेसे मोजां नुदों ना, नै वाव सो किउट नुदों, जोबोद मोजां नुदों। आरो नोंथांमोना बोरै नुदों कमेन्ट खालामना खिन्थाहरदो। नै गांब्रै साथा बानायखाबाय जोङो, नै आर्ट पेपारनिफ्राय। नै साथा कमप्लिट जाबाय, नै गांब्रै साथा बानायबाय, कमप्लिट जाबाय। नै साथा बानायबाय, नै आरो आंनाबो गिदिंदों। अखा फैबा लासिगोन आरो जोङो ना, आरामसे अखा फैबा लासिगोन, अखा फैबा लासिगोन। नै सानजाहा गोसोम जाबोदोबो, अखा फैबा लानोसै आरो ना। नै नैबे ए4 साइज पेपार ना, औ ओमफ्रायहै दे बोरै हानांगौ, बोरै जाबनांगौ, बेबायदि जाबना लानांगोन, जाबना लानांगोन। आচ্ছা बेयाव टेबोलाव दोन, टेबोलाव। ओमफ्रायहै जाबनांगोन, ओमफ्राय बेफोरबायदि जाबनांगोन, ओमफ्राय। बेफोरबायदि जाबनांगोन। ओमफ्राय आरो आरो नै काट हानांगोन आरो। नै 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 बेफोरबायदि बानायना लाबाय, हाना लाबाय। नै बेफोरबायदि हाना लाबाय, नै बेफोरबायदि हाना लाबाय आरोना। ओमफ्राय दे बोखाना दिन्थिदो, बोखाना दिन्थिदो। बोरै? औ औ मोजां नुदो दा? नै मोनसे मोनसे बोखा जिगोन। वाव जाहांबायनो ना? आरो नै बेफोरबायदि डिजाइन जागोन बेबायदि। नै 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 बे गांसेखौबो दिन्थि। नै जाबाय जाबाय, बिराद मोजां डिजाइन जाबाय आरोना। नै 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 नायदो, नै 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 डिजाइन। वाव नै बे गांनैखौ लादो। बिउटिफुल कालारफुल, जोबोद मोजां नुदोलै। दे गांनैखौबो लादो, गांनैखौबो लादो। नै नायदो, नै मा डिजाइन बेयो, बिबार बिबार बायदि आरोना, बिबार बायदि नुदों। लोगोफोर भिडिअआ बहुत गोलाव जायो, गासैखौबो दिन्थिजोबनो हाया, आपल'ड होनायाव बिराद असुबिदा जायो। अनलि माने 7 मिनिट बा 8 मिनिट, 7 मिनिट 8 मिनिटनि भिडिअ बानायनो हायोबा जोबोद मोजां जायो। आरो बेनिख्रुइ बांसिनबा बहुत MB नांगौ, आरो बहुत माने आपल'ड होनायाव बहुत टाइम लायो। 5G नेटनि गोनांथि जायो, न'आवथ' 5G net मोनखाया, सकायाव थांनानै हैनांगोन आरो। ओंखायनो 7 मिनिट 8 मिनिट भिडिअ बानायगोन जोङो। नांगौ नांगौखिनिखौ दिन्थिनोसै। आरो एसे लाइक खालामना हो, आरो चेनेलखौबो साबसक्राइब खालामना होनो दाबाव। रानि जोङो डिजाइनफोरखौ कमप्लिट खालामबाय, पेपार काट खालामनानै पेपारखौ हानानै जोङो बानायबाय, साथा बानायबाय, आरो मोनसे बेफोरबायदि डिजाइन बानायबाय। नै ओमफ्राय है लोगोफोर भिडिअखौ नायनानै बोरै नांगौ एसे लाइक खालाम, मोजां नुदोंब्ला आरो कमेन्ट खालाम, चेनेलखौबो साबसक्राइब खालाम दाबाव। दा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो जोङो फोजोबथ'नोसै। Bye bye.